बिजनी खासिबारि गामिनि दैमु नार्जारिया गोमानानै दं। चिरां जिल्ला बिजनी फानबारि खासिबारि गामिनि दैमु नार्जारिया क'क्राझार जिल्ला सालाकाथि ओनसोलनि सिङाव थानाय लालमाथि गामियाव गावनि बिमायनि नखराव माखासे बोसोर सिगांनो फरायनो थाफैदोंमोन। मख'नो गोनांदि 12 मे रबिबार बारायखालि फुंनि 11:30 रिंगायाव बिमायनि नखरनिफ्राय आलासि जाहैनो होनना बाहेरायाव ओंखारलांदोंमोन आरो बे गोमानाय दैमु नार्जारिखौ मेलेमारि जेंना दं होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायबावनाय बादिब्ला दासिमबो फैफिननायनि जेबो खौरां मोनफिननाय जायाखै आरो बे गोमानाय हिन्जावसाखौ 13 बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुयोब्ला नैबे गाहायाव होनाय 7896758109 7896841711 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो थाखाय नखरा खावलायहरदों। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।